बेला थिखांलाय फैनाय नायथारनोसै मोजाङानो नुदों नै आयै आरो ओइथो बोरो माबाया बलेर'आ बोरो नै ओरै बलेर' नै ओमफ्राय बलेर'आ बारा गैला बेयाव मबाइलावसो एसे खम नुदों दे खिन्थु खमसे खम नायगौबाबो आधा केजि खाथियाव दंबावो आधा केजि खाथियाव दङ नोगोद फाग्ला फाग्ला जाखायो ओमफ्राय आरो बिदिनो सासे न'खाय सामब्राम गुफुर होदों हायथा दुब्राब्रानो नै फाफ्लियाबोथ' दाखालि सोरबा माबाजों सौना अरजानानै नायलाय गैला अन्थाइयासो होदों जेबो ब्लग बानायनो मोनाखै दिनै बे ओंखामनि माबा माबिखौनो सेयार बानायलाबायदोंसै बेखौ दा मोनायाव जानोसै संदों होनना माबादोंमोन नै मा होनोथाय बेखौ थाइबें फिसा सुन्दुरि दहायनिफ्राय खोन्थानांगौना नोंसोरो बेखौ आंलाय थाइबें नालाय थाइबें आरो सुन्दुरिसो ओमफ्राय इयो दे मा मा मैगं दं खोन्थालाय मा बुस्थु बेलाय अ आरो मुला আছে दे बाजार पियाज আছে नै सिमला मिर्ची नै केरेला खाथियाव दंना नंगौ नंगौ राइट खोथाखौ बुंदों नों बिमा बिमा सबाय बिमा माने आइनि बिमा आच्छा ओमफ्राय आरो सामब्रामनि गुफुर आच्छा नैबे आलुनि आच्छा नैबे कबि काबि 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 नैबे रङालाव खाख्लौ नैबे माबा मा होनोमोनलाय मुदुमफुल फिथाइ मुदुमफुल सेकेन्ड मुदुमफुल बै माबाया मा होनो नामखौ बावलाय स्कस नैबे ओमफ्राय बै माबाया जिबौ बायदि गोलाव गोलाव जाग्राया निलाजि बे फिसा गुसुं आरो आच्छा ओमफ्राय आरो टमेट' प्लास्टिक मिरचा बानलु सिब्र' औ देलाय मोजाङै देखायलाय बेखौ बानलु सिब्र'आनो मानसिफ्रा बिहरनायनि बास बानलु सिब्र'बो मोनोलै जोंनाव नै बानलु सिब्र'बो गैखाला दा जोबखाबाय ओमफ्राय नैथिंजाय नैबे मा बुस्थु सुवामे सुवामेबो दं नै सबायबो दं नै बे सबायनि बिमाबो दं हानि सबाय आरो नै बेथ' लकेल नांग्रां नै मोजां नायना लाखा मुगु दालि आच्छा बे मुगुनि दालि बिराद बरिया संगासिनो दंखायो नै सासे जोंना मस्ला मस्लि होदों थावाबो मोजां थावानो नै एकदमबारे बेसरनि आलौस्रोलाय जों माबाफोरखौ जायालै जानला मोनला नैबेनो आरो जोंना नै उन्दुग्राया रुमा गरथामल' थाखायो साथाम नङा दे गरथामल' दा नैबे लिडारा एकदमबारे बुस्लि बडिफोरखौ देखायलाय एसे नुदों बुलेट बायदि नुखायो बडिफोरखौ खामानि मावग्रा जायगाया ओरैनो आरो दै लोगोफोर नै ओइलाय बेखौनो मावो जों नै ओइयाव खिन्थु मानसिखौ सोना फिदिङो नोंसोरबो गिदिंनो लुगैदोंबा फैनो हागोन मालाबा नैलाय जि बरिया भिउखा ओरैहाय नै नै बिराद साइसनि नुखायो आरोना बेनो आरो खामानि मावनाय बेयाव ओमफ्रायना आरो मा मा मावोथाय मावफेरनो मोनाखै दे बेखौ मावनांगौसो ओमफ्राय बरिया नुखायो नै र' दहाय बानायनायखौ खोन्थालायनोसै आं नैयाव बाला दं बेयाव गिथि दानि लडिं फैब्रबनानै नै 7 बेग जोबथारबायमोनलाय नै बे बेग मोनसे थाथारबाय नै नङाबा 7 बेग जोब्बायमोन नैबे दानि बानायनाय फुङाव बानायबाय बेखौ आरो लाइन मोनसे बानायबावबानो सासेयाव 800 हाजिरा थाबाय आरो नैबे लाइन मोनसे जाबाय नैयाव आधा लाइन जाबाय 1.5 लाइन जाबाय आरो नै मेसिना नै बेनो आरो बानायग्राया बेखौ दानि फुङाव बानायबाय दा नैयाव लाइन मोनसे बानायबावबानो जोब्बाय जोंना खामानिया गैला बेयावनोसै आरो नै बेयावनो बानायो नैलाय मेसिना बेयावनो बानायो बैयाव लगायबाय नैफोरनो आरो बानायना दोननाया नै लड मोननैबो होखांबाय 450 अन्थाइ लड होनानै फैबाय आनलडबो खालामबाय
दा नैबे जोब्बाथाय डाइरेक्ट जोंना 1100 हाजिरा थाबाय आरो सासेयाव 2टासोआवनो जोबहैगोन 2टा 2:30टासोआवनो